खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बिटिआरनि चिरां जिल्लायाव पुलिसनि इनकाउन्टाराव सासे सुरां सिखारिनि जिउ खहा। थांनाय साननैनि सिगां मानास माहारियारि हाग्रायाव गान्दा गावखोमाना बुथारदोंमोन। गान्दा गावथारग्राफोरखौ पुलिस आरो हाग्रा बिफाना संदानबाय थानाय समावनो चिरां पुलिस आरो हाग्रा बिफाना 12 आगस्ट खालि साथाम गान्दा गावग्राखौ हमना लाबोयो। बे साथामनि गेजेराव नरेश्वर बसुमतारिया पुलिसनि सोंनायाव हाग्रायाव सिलाइ दोननाय दं होनना चिरां जिल्लानि मालिबिथा हालामनि थाख्लाय दै सेराव लाना थाङो। बेयावनो पुलिसजों नारा-नाथा जानाय समाव पुलिसनि गुलियाव जिउ गोमायो नरेश्वर बसुमतारिया होनना पुलिसा फोरमायो। आरो बे नारा-नाथा जानाय समावनो पुलिसनि कनस्टेबल रफिकुल इस्लामाबो जखम जायो होनना पुलिसा फोरमायबावो। पुलिसनि गुलि गावनायाव जिउ खहा जानाय नरेश्वर बसुमतारिखौ भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय मालिबिथा हालामनि लावरिपारा गामिनिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रङियायाव गोमोथाव थासारियाव बिमा आरो फिसाजोनि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। बिमा आरो फिसाजोनि गोथै देहाखौ शिब मन्दिरनि साखाथियाव थानाय गंसे गेदेर न'आव गोमोथाव थासारियाव बोखांनो मोननाय जायो। बोखांनो मोननाय बिमा फिसाजोनि गोथै देहाखौ फारियै कनिका आगरवाल आरो बिनु आगरवाल होनना सिनायथिनाय जादों। रङिया पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिहैना गोथै देहाखौ बोखाङो आरो पस्टमर्टामनि थाखाय लानानै थाङो। बाक्सा जिल्लानि सालबारियाव साइकेल खावना 7 बर' लाइमोनफोरा हमजादों। सालबारि पुलिस बिफाना सालबारियाव 7 साइकेल सिखाव हमनो हादों। हमजानाय साइकेल सिखावफोरा फारियै बाक्सा बरमाजरानि 20 बोसोरनि उमेश बसुमतारि, दङालागानि 23 बोसोरनि अमलन बसुमतारि, सरनियानि 19 बोसोरनि सचिन दैमारि, फाख्रिगुरिनि 19 बोसोरनि दैयासा बर' आरो सालबारिनि 20 बोसोरनि प्रमद दैमारि। हमजानाय साइकेल सिखावफोरा बाक्सानि गुबुन गुबुन जायगाफोराव साइकेल खावबोबाय दंमोन। हमजानाय साइकेल सिखावफोरखौ पुलिसा जेलसिम दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ड्राग्स जानाय, फाननाय, देहा फालांगि खालामनाय बायदि समाजारि बेरेखा खामानि मावनाय सुबुंफोरनि हेंथायै बारग' NDP दावहारु जोहोलावफोरा गोख्रों राहा लाबाय थानायखौ बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिसारजानाय मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजि बरग'यारिया बाख्नायनायजों लोगोसे बरायदों। लोगोसे समाजारि बिजोंनि गेजेरजों उदाङै लांदाङै गाज्रि भिडिअ', गाज्रि सावगारि, गाज्रि बाथ्रा शेयार खालामनानै समाजखौ गुबुंले खालामग्राफोरनि हेंथायैबो गोख्रों राहा लानो थाखाय बारग' NDPनि जोहोलावफोरनिसिम खावलायो फैलाजि बरग'यारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।